खुलुमबाय लोगोफोर, खुलुमबाय नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउएन ब्लग इउटुब चेनेलाव। थ' लोगोफोर, जोबोद लासिं बाथ्रा फेसबुकाव मोनसे भिडिअ स्प्रेड जादों, भाइरेल जादों। सासे सेंग्रा आरो सासे आइजो लामायावहाय आन्थु खराय होनानै बिसोर सानैखौ आन्थु खराय होनानै थाबायहोदों, साजा पानिशमेन्ट होदों। जोङो बुजिनांगोन। आं बारा मिथिया बिनि बागै मा जादों मा थादों, आं मोजांबो नायस्लाबनो मोनाखै बे भिडिअखौ। बिनि सायाव आं बुंनो सानो, जोङो आनसिभिलाइज बायदि मानो आखु दिन्थिबाय थादों ससियेल मिडियानि गेजेरजों। फारसेथिं जोंनि बर' समाजा गोजौ लेभेलाव थांनायनि वर्ल्ड रेकगनाइज जानाय मोनसे बर' समाजाव बेबायदि आनसिभिलाइजनि बेबायदि जाथाय जायोब्ला जोंनि समाजानो जोबोद लासिंसिं। थ' बिनिखायनो आं बुंनो सानो, जोंनि समाजाव बेबायदि भिडिअ भाइरेल खालामनाय, ओमफ्राय सोरखौबा आन्थु खराय होलायलायनानै पानिशमेन्ट होलायनाया आरो फेसबुकफोराव ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामनाया जोबोद लासिंसिं बाथ्रा। मानो होनबा फारसेथिं बिश्व दरबाराव जोंनि हारिमुखौ, जोंनि कालचारखौ जोङो दिन्थिफुंगासिनो दङ। गिदिर गोलाव सुबुंफोरा नाजाबाय थादों जोंनि समाजखौ, जोंनि हारिमुखौ जोङो माबायदि जौगासार हारिनि महर मोनहोनो थाखाय जोङो नाजागासिनो जोंनि समाजनि गेदेर गोलाव सुबुंफोरा। आरो फारसेथिंखालि जोङो गामियाव नायोब्ला बेबायदि आनसिभिलाइज जाथाय बेबायदि जों नुनो मोनो जोंनि समाजनि गेजेराव। थ' बेफोरखौ जोंनि समाजनि गामि खुंग्रा, गामि बेंगिरि, रायजो राजा समाजा जों बुजिनो नाजानांगोन। मानो होनब्ला बेबायदि आनसिभिलाइज आखुथाय जाब्रबथायफोरखौ जोङो दिन्थिबाय थायोब्ला जोंनि हारिनि मान हानि, जोंनि समाजनि मान हानिफोरा जों माबेयाव लाखिनो? आं दा भिडिअखौ सलायनाय नुगोन, एसे फट' क्लिप होना होगोन, बेनोल'सो। मानो होनबा जोबोद लासिंसिं बाथ्रा, मानो होनबा दुखुनांथाव बाथ्रा। जोङो सासे आइजोखौ आरो सासे लाइमोन सेंग्राखौ बेबायदि खालामनाया लासिंसिं जादों। नुनानैबो दुखु मोनदों। आरो मा जाहोननि थाखाय बेबायदि जानांगौ जाखो, आरो मा जाहोननि थाखाय बेबायदि पानिशमेन्ट होनांगौ जाखो, आं मिथियाखै मोजां। नोंथांमोना मोजां मिथियोब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरहर, अननानै मोजाङै रावै फोरमायहर। थ' बेनिखायनो आं बुंनो सानो, गोबाङै मिथियाब्लाबो बुंनो सानो, बेबायदि आनसिभिलाइजनि आखुथायफोरखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामनो नाङा। आरो जोंनि समाजखौ, जोंनि हारिमुखौ, जोंनि बर' समाजखौ लासिंसिं खालामनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां होननानै आं सानो आरोना। थ' बेनिखायनो जोङो बयबो सांग्रांथि लानांगोन। जोङो ससियेल मिडियाखौ सलायदों होननानैल' सलायबाल' जाया। मानो होनबा सोरबा जुदि गमामायैनो दायखौ मावदोंब्ला बेखौ बेबायदि साजा होनायनि गोबां मोजाङै नियम निति आयदाफोरखौ लानानै जोङो साजाखौ होनांगौ, पानिशखौ होनांगौ। नाथायबा जों बेबायदि आनसिभिलाइज, बेफोरबायदि सोरखौबा आन्थु खराय होलायलायनानै लामा मानि थाबाय होलायनाय, बे जाथायखौ आङो नुनानै जोबोद दुखुनांथाव नुदों आरो गाज्रिबो नुदों। जोंनि समाजनिनो जाय गेदेर गोलाव सुबुंफोर, जाय गामि बेंगिरि, सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट, रायजो राजा नोंथांमोन, गामबुरामोन, बेबायदि जाथाय खालामनायनिफ्राय जानगाराव जानांगौ। आं बेखौनो लुगैयो आरोना। हिउमेनिटिखौ लाखिनांगौ आरो सुबुंखौ थांना थानायनि मोजां लामाजों फोथांना लाखिनो थाखाय, मोजां लामाजों आगान सुरहोनो थाखाय गोबां मोजां पानिशमेन्टफोर दङ। बै मोजां पानिशमेन्टफोरखौ होनानै जों बेखौ सिदा लामाजों लाबोनो हायो। गाज्रि लामाजों थांनाय सुबुंफोरखौ जों मोजां लामा दिन्थिनो हायो। बेनिखायनो बेबायदि आनसिभिलाइज जाथायफोरखौ जाहाथे जोंनि समाजाव, जोंनि गामियारि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बेफोरबायदिखौ जों जानगार खालामनांगौ आरोना। आं बेखौनो बुंनो सानो आरो आंनिफ्राय। गोजोन्थों। जय बर' हारिनि, जय भारत माता की जय। बाय बाय लोगोफोर।